गोनां आदा दावराव देख्रेब नार्जारिखौ आं जोबोद मान होयो आरो आं बिथांखौ गोबां सासे गोरों मानसि बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खामानि मावफानो मोननाय बा दासिम गोबां बेबायदि खामानि मावनानै अनेक एक्सपिरियेन्सफोर जाबाय होननानै आं मिथिगौमोन। नाथाय नैबे खनसेयाव मैयानि मिडिया बाइटखौ नुनानै आदा दावराव देख्रेब नार्जारिया लासैनो मानो सिरियास नङै जालांखो बा मानो थौले बाथ्रा बुंग्रा जालांखो बेखौ लानानै आङो जोबोद मोनसे कनसार्न जादों। बिथाङा मिथिनांगौमोन जे जोंना मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आसामनि WPTBCनि मिनिस्टार नङा। बेयो मोनसे समाव WPTBCनि मिनिस्टारमोन। दान मोननैसोनि उनावनो बे WPTBCखौ बोखारनानैहाय डक्टर रनज पेगुनो होनाय जादों। WPTBCखौ खावनायाव बोखावदोंमोन BTC आरो नन BTC, खिन्थु दा ज' खालामफिननानै डक्टर रनज पेगुआसो WPTBCखौहाय सामलायगासिनो दं। बिनि अनगायैबो जे जोंहा जे नबसरनिया मानगोनां मेम्बार अफ पार्लियामेन्ट नबसरनियानि जे ST सार्टिफिकेट दाननायनि बाथ्रा, बेयाव आं जेसेबां फरायदों जेसेबां मिथिदों बिथांमोना हाइकर्टआव केस होनानै हिरा सरेननि ST सार्टिफिकेटखौ दाननाय जाबाय होननानै फोसावदोंमन। दा नाथाय फोसावनायनि गोबां दान थांनायनि उनावबो दिनैसिमबो नबसरनियानि MP सिटआ दानजायाखै। मानो दानजादिया जोंबो हैरान जादों। उनाव आं मिथिबाय मानसिफोरनाव सोंनानै बा आङो फरायनानै मिथिबाय एसे जे आसलते बिथांमोननि केसनि एगेन्स्टआव कर्टआ जे अर्डार होदों माने जोंनि जे सरनिया कसारिफोर दं, सरनिया कसारिफोरनो ST सार्टिफिकेट होनाङा बा बिथांमोना ST फारिलाइयाव गैया होननानैसो अर्डार होदों। आं जेसेबां मिथियो आंना भुल जायाखैब्ला नबसरनिया बिथाङा सरनिया कसारि हिसाबै सार्टिफिकेट दिहुनाखै, बिथाङा बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट दिहुननानै MP इलेक्सनखौ गेलेदों। गतिके कर्टनि जाजमेन्टआ जाहैबाय सरनिया कसारिफोरा ST नङा होननानैसो बुंदों। नबसरनिया ST नङा होननानै कर्टआ बुङाखै। मानो होनबा नबसरनियाया बर' कसारि हिसाबैसो सार्टिफिकेट लानानै MP इलेक्सनखौ गेलेदों। दा बेखायनो बिथांमोना क्लियारिफाइ खालामनाया मोजां। रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैनानै दं। बिथांमोना मोनसे समाव आं खोनादों जे रंजादोंमोन, बाजादोंमोन, बेदर जादोंमोन, पार्टि जादोंमोन जे नबसरनियानि सार्टिफिकेटआ दानजाबाय आरो बिथांनि MP सिटआबो दानजासिगोन होननानै। गोबां मानसिफ्रा बिथांमोननि खामानिखौ मोजां मोननानै दान बरङनि हरदों, थाखा फैसा हरदों, गामि बिथांमोना फैसाबो कालेक्सन खालामनानै हरदों। दा बै बिथांमोना फैसा हरनाय मानसिफ्रा मिथिनो लुबैनानै दं जे दिनै गोबाव सम जालांबाय जे नबसरनियानि STखौ दाननाय जाबाय होननानै, MPआबो दानजासिगोन होननानै बिथांमोना फोसावदोंमोन। दिनैसिमबो मानो दानजायाखै नबसरनियानि STआ, बेखौसो जोङो मिथिनो लुबैनानै दं रायजो राजाफ्रा, जोंबायदि सादा बुसा रायजो राजाफ्रा। आरो बिथाङाबो दा बुंदों जे फैगोन समाव नबसरनिया MP इलेक्सन गेलेनो मोननाय नंला होननानै। गमामायैनो गेलेनो मोनबावोबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बेखौसो आं सोंनो लुबैदों।